गैला जोंनिया फानो थांबाय बै जहराबो हेलो गाइस नोंथांमोनखौ मिस्टार नरेन ब्लग चेनेल बयखौबो बरायनाय जाबाय दायो जोङो सामब्रांनि पुरा नेपालिफोरनि माबायाव थांबाय थादों फांसनाव नोंथांमोना नुलांबाय थागोन दायो जोङो थांबाय थादों गाइस नोंथांमोना मोजाङै नायलांबाय जाबाय माखासे सलिग्रा मानसि बहुत दङ इयाव मोसानाय मानाय जादों आरो इयाव गरखानि माबायाव थांबाय थादों गरखानि माबा मोनसे जादों मिटिं आरो तामाम मोजां जादों इसोरना तामाम मा होनो बिराद मोजां जादों इसोरना लारु गया यूट्यूब चैनल गया हेलो गाइस हम लोग यहाँ पर कंटेंट घेरने के लिए आए हैं गाइस ने एरकम साजायदों माने स्टेटस बनायदों गाइस ने टिकटॉक अरे भाई लोग वीडियो को एंड तक जरूर देखना रील गाइस रील बनायदों रील इंस्टाग्राम पे गाइस हेलो गाइस ये दुकान दङ जानाय होनाय जायगा खाथियाव थांनाय जादों आरो माने ओइ बारा गोजान नङा गाइस इखिनियावनो हाग्राबारि खाथियावनो गाइस खिन्थु खोमसिखाय नुवाखै आरो माने बेफोर सब नै साइडथिं सब पाहार गोनजासो माने जोंनिया लोगोफोरा खासे खासे गोमाबाय थायो माने नै नायलाय इसोरनि जों फैनाय लोगो लोगो जानाया गैला जेनेबा नै नाय जोंहाबो जाखांबाय माने नै अ खाबावलायसोनो नैथि जानाय होदोंमोन मोना केमेरा जानो होदोंमोन सेल्फि लाला वाह कपिल भाई वाह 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 बधाई छ इतिहास पल्टाई हेरा नाम भेट्छौ वीरमा गोर्खालीको भेष नै राम्रो ढाकाको पिछिरमा कुकुरी भिरेको गोर्खाली आफ्नो गीतहरू अघि बढाउनको निम्ति म नेपाली टुप्पी गाना नाइदो यता पछाडी